मा ना मोनदोंमोन? मा होनदों सार? मा ना मोनदोंमोन? जि महर 38 बेट्स 38 बेट्सनि सार आं एस ग्रुपआव। मा ग्रुपआव? एस ग्रुपआव सार आङो बेट्सखौ माबायावनो मोनदोंमोन दैमारि सारजों गावखायाखैमोन आङो। आच्छा जोंनि बेट्सआ आरोना ओमफ्राय 38 जोंनि बेट्स बायखांनानैसो एसजों सारजों दैमारि सारजों गावनाय जादों नालाय। आच्छा औ। ओमफ्राय जोंनि बेट्सआ 2012 जाखानाय नालाय। औ सार ओमफ्राय आंना केसा 2017 आच्छा बे समावनो आङो जेराव हाबनाय जादों आरोना हमजानाय जादों आङो खनसे। आच्छा बे केसा सारसे फेल जानानै दा बिसार जाबाय दं आरोना बे ओमफ्राय दा आङो दाख्लैसो आं थांना फैबाय मा डिसेम्बरनि 22 डिसेम्बरनि 22आव दाख्लै आङो 2022नि माबा डिसेम्बरनि 22आव आङो थारिख गाना फैबाय। ओमफ्राय दा 2023 बेयावहाय आङो गाहैबावनांगौ दा फेब्रुवारिनि 21आव। बबे जायगायाव गाहैनांगौ बियो केसा? दा गाहैबावनांगौ आरो आं नै बावना जानुवारि हाबबाय फेब्रुवारिनि 21आव आं गाहैबावनांगौ दा। बबे जायगायाव बियो गाहैनांगौआ? सार धेमाजियाव गाहैनांगौ आं धेमाजि कर्टआव। आच्छा बेनिफ्राय दा आङो थारिखआनो फैसाबो गैला आंनाव ओंखायनो आङो मा डिस्ट्रिक्ट गोलैयो होनदोंमोनथाय बेखौ? डिमासाव सार आं डिमासाव दा आं खैला दाननो फैदों आरोना। खैला दाननो दा आङो बे थारिखआनो फैसायानो गैला नालाय आं सार ओंखायनो फैनाय जादों आरो दा। आंना भेरिफिकेसनबो जायाखै सार। ओमफ्राय 4 लाखफोरखौ मोनदों ना मोनाखै? मा होनदों सार? बे अनसुंथाइफोरखौ मोनदों ना मोनाखै? भेरिफिकेसनआ जायाखै सार बोरै अनसुंथाइ मोनबावगोन आं? नों एकदम ट्रेनार खारथारबाथ' मोननांगौमोन ना बे फैथारनांगौमोन बे फैयाखै दाबो? गैया सार आं मोननाय जायासै सार आङो भेरिफिकेसन माने सावरायग्रा सेन्टाराव आङो अलरेडि डकुमेन्ट हैनाय जाबोदोंमोन। ओमफ्राय सावरायग्रा सारजों माबा 52, 53 बेट्सनि खोन्थालाबायदों। जोंनि आफादावथ' 53, 54, 40 बाराखै। 42 लादों लास्ट। फेरेंगायाथ' 40नि। 38नि बेसेबां डिफारेन्स दं सार? ओमफ्राय नोङो फेरेंगाजों सावरायदोंना सावरायाखै ओरैनो? फेरेंगानाव आं थांफेरनाय जायाखै सार न'खौनो नुबानाय जायाखैना। आरो निउस नुबाय थायो जि दुगा रायलायो बियो आरो जोंनिबो जुनियरबाव आं थांनोनो गिदिं मोनलाङो। ओमफ्राय केसनि बारै निउसाव बिदि दुगा बुंनाय नुनायखाय जोंखौ केयार खालामनाय नङा खोमालै आरो थांनो सानदोंमोन आं अब्लाबो सिं जानानै थांनो सानदोंमोन। गारि भारायानो थोआ सार आंनाव। ओमफ्राय दा नोङो दिमा हासावआव दा खैलासो दानबाय थादों नामा? खैला दानबाय दं सार आं। ओरैनो दा नोंनाव बे स्टाइपिन जे हाबो मान्थलि जे बेथन बायदि जे हाबो मोनसे स्टाइपिन बेबो हाबाखै? बेबो गैया सार आंनाव। आंना भेरिफिकेसनानो जायाखै सार। भेरिफिकेसनानो जाखाथाराखै? जाखाथाराखै आं थानायावबो रायलायबाय एसपिजोंबो रायलायनाय गैया आंनाव। दा ओमफ्राय दाखालि जे सासे फासि नांनानै थैबाय। सार। एस ग्रुपनि सासे दे दाखालि फासि नांनानै थैबाय। सार। नों मा बुंनो सानो बिनि सायाव? सार दाथ' बिराद दुखुनांथाव मा बुंगोन आं दा बिथाङा बिचारा दुखुनांथाव गावनि मैल'बान जिउखौ बेबायदि हगारहरबाय। दा जोंबो आंहाबो दा गथ' सासे जाबाय। हिनजावबो हाबाबो जाबाय आंबो। दा बेनि बेलायाव दा जोंबो न'खर सोलिनायाव खस्थ' जायो। नोंनि केसा सोलिनायाव खस्थ' जानायाव दा जोंबो मालाबा भबिसत हिनजावजों आंजों मिलायलायाबा मालाबा आंनि गेजेराव बे बिथां बायदिनो आंबो जायोबा सानस'नो हायो। दा सानस'नो हानायखौ आंबो सैज' खालामनानै दा खैला जावफैबाय सार आं। ओरैनो दा केसा नोंना मोनसेबो उइद्र' जाखायाखै दा? मोननैबो जायाखै सार टेस्टआव मोनसे दं बे सारसे फेल जायाखै बेयो थारिकआ जाथ'वाखै। आङो बै बाराव माबानायनिफ्राय आङो थारिक गास'नाखै बेखौ बर्थमान इसोरनि अननायाव। ओमफ्राय नैबे धेमाजिनाव खिन्थु मास मोननै मास बे गायबाय थानांगौ आरो सार 2017निया। 2017निया मायाव गानांगौ? मास मोननै जायो मालाबा मास मोनसे जायो मालाबा मास मोनथाम जाजोबा 2.5 मास गाहामजों जायो आरो लास्ट। ओमफ्राय बेयाव केस गानो थांनायनि फैसाया माबोरै बरनलाङो नोङो ओरैनो? सार आङो 8 बिगा हा फानबाय। 8 बिगा?
बिफाया आंखौ रायनो हाला सार आं न'आव थानो बियो माने गावनि होनाय हाखौ आं फानना जाजोब्बाय नोंनि थाखायनो आंहा मान सनमान थांबाय आं होनाय हाखौ नों फानना जाबाय बेबायदि बुंबाय सार आंखौ बिमा बिफाया दा आं दा न'आव थानो हायि बायदि जाबाय आरो नोंनि एड्रेसखौ फुल खोन्थाहरजोबनो हागोन नामा मा गामिनि आंनि एड्रेसा सार आंना गसाइगाव बलमजरा आच्छा बलमजरा गसाइगाव माबा क'क्राझार डिस्ट्रिक्ट पस्ट अफिस गसाइगाव जाहैबाय गामिया बलमजरा जाहैबाय आफादाव मा नाम होनोमोन नोंनिया आफादाव जि महर 38 बेच 38 बेच दे होमब्लालाय हामबायसै दे सार दे गोजोनथों सार औ दे थ' लोगोफोर नोंथांमोना नायबायबो बा खोनाबाय जानांगौ बिथाङा माबायदि गावनि 8 बिगा हा फाननानै दिनैहाय केस उइथड्र'नि थाखाय केस डिसमिस खालामनो थाखाय बिथाङा बुंबाय थादों जोंनिया दैदेनगिरिफ्रा मा बुंदों दाखालि जितु सासे फासि नांनानै थैखांनायनि उनावहाय फन नाम्बारखौ दासो जोंना होनायनि थाखाय सम मोनदों आरो बिनि सिगां मालाबाबो होनायनि थाखाय सम मोनाखैमोन बिथांमोना माब्रै आं बुंदोंमोन जेब्ला मानसिया सासे थैगोन अब्लासो बिबार बावहैनाय बिबार बारसे बावहैनाय बेफोरो मुखुब जागोन होननानै बुंदोंमोन नाथाय बिबारा दासो ओंखारदों जेब्ला मानसिया फासि नांनानै थैबाय आरो बिनि उनावसो बिबार बावनो थाङो मानसिया थैनानै थांखांबाय दिनै दासो फन नाम्बार बायदिसिना बेफोरबायदि होना दोननाया बेसेबां गनायजाथाव बा बिनि सिगां जोंनि दैदेनगिरि बा जायफ्रा खुंथायाव थानाय ना खुंथायाव थानाय होननानै बुङोबा सोर गोग्लैगोन बिथां दैदेनगिरि बिटिसिखौ बा बिटिसिखौ सालायबाय थानाय दैदेनबाय थानाय बिथां प्रमद बर' बिथांनाव गोग्लैगोन ओमफ्राय बिनि उनावहाय एनडिएफबि आफादनिनो गोख्रों लिडार गियानि गुनि साबसिन हामसिन आफादनि खोथा बर' हारिनि बाथ्रा सिन्था खालामनो हाग्रा बिथां रनजित बसुमतारी बिथांमोना दासो WhatsApp नाम्बार बा केस एड्रेसखौ हरनो थाखाय बा गावनि केस नाम्बार बायदिसिना बेफोरखौ हरनो थाखाय दासो बिथांमोना सम मोनबाय नामा थ' दिनैहाय दिनै जोंनिनो नोंथांमोना आं दासो एसे सिगाङावहाय बिथांनि जाखिनि बुंहरनाय बेफोर बाथ्राफोरखौ नोंथाङा खोनाबाय बा रायजो राजाफ्राबो खोनाबाय जानांगौ होमबा जोंनि गथ'फ्रा दिनै खैला दानना जाहैनो गोनां जायोब्ला मा अबस्था जागोन आरो मा हालोदाव दङ जोंनि सेंग्राफ्रा दिनैहाय बिथांमोना बुंदों खैला जावना जाहैनायखौ मोजां मोनदों नामा प्रमद बर'आ बेफोरबायदिखौ जाहैजानोखौ लुबैदों नामा बिथां प्रमद बर'आ आरो रनजित बसुमतारी बिथाङाबो जोंनि एनडिएफबिनि केडारफोरखौ बेफोरबायदि बा खैला गुदुङाव हाबनानै खैला जावना जानो थाखायसो बिथाङा थिनबाय नामा मानो होनबा जोंनि गथ'फ्रा दिनै दिमा हासावआवहाय गावनि बिटिसिखौ नागारनानै गावनि जोनोम जायगाखौ नागारनानै दिनै बेफोरबायदि खैला जावनो थाखाय जुदि हाखराव सिङाव गुदुं सिङाव जुदि आरो हाबहैफिननो गोनां जायोबा बिथांनि गोसोआव मा साननाय दं दाखालि जाय जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमा बै सुबुङा जुदि फासि नांना थैनाय बायदि बिथाङाबो बेफोरबायदि जायोबा मा जानांगौ सिन्था खालामनाया मोजां जागोन होननानै आं सानो बिथां प्रमद बर'खौबो अनलि सोरबा सासे एनडिएफबिनि इएमफ्राल' सिन्था खालामबा जानाय नङा बेखौ गोख्रोङै साननांगोन जे जोंनि गथ'फोरखौ जों लाबोनानै होफैबाय बिमा बिफानो गथायनानै होफैबाय दिनै बिमा बिफाजोंनो दिनै बै सुबुङा दिनै सैजाला बिमा बिफाया दिनै 8 बिगा हा फानबाय होननानै गाव आंनि बुंनाय राव नङा खुद गाव गथ'आनो बै सुबुङा बै सेंग्रायानो बुंनाय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ दिनै होनोब्ला बे गथ'आ जुदि 8 बिगा गावनि हाखौ फाननानै बियो दिनै केस उइथड्र'नि थाखाय बेफोरबायदि खालामोबा केस उइथड्र'आ माबायदिया जाहैदों सोरनिया केस उइथड्र' जादों आंनि मोनथिनायाव जायफ्रा जेनेब्ला माबा मोनसे फिसा दाय खामानि मावबाय बा सिखाव केस बेफोरबायदियासो
माने उइद्र' जादों होननानै बुंगोन बयनिख्रुइबो लैसिन केस होननानै बुंबाय बे सिखाव केसानो होननानै बुंजायो न'खरनि मानसिया बिमा बिफा रावबो जुदि नायहैयाबा बेफोरबो माने केसा मास मोनथामावबो जोबहैयो बेफोरो दिनै बेफोरबायदि केसनियासो उइद्र' जादों दिनै हाइनेसफोरा मालाबाबो जोबनो थाङाखै बेखौ जोंनि बे खुंथायाव थानाय प्रमद बर' बिथांमोना मोजाङै सिन्था खालामदोंना खालामाखै बे बिथांमोननि बाथ्रा जों बुंनांगौखौ बुंबाय थादों खोन्थाबाय थादों नाथाय बिथांमोना जोंनि बुंनायखौ खोनादोंब्लाबो खोनायैफोरबायदि प्रब्लेमा खिन्थु बांनायनि सायाव बांगोन दै आं हले बेखौ गोख्रोङै बुंदों बिथां प्रमद बर'खौ आरो रन्जित बसुमतारी नोंथाङाबो साननाया मोजां होननाया आं सानो नोंसोरो मा साना बे बर'नि लिडारफोरनि खोथा किन्तु जों बुंनांगौखौ जों NDFB-नि केडारफ्रा जों NDFB-नि सोद्रोमाफ्रा प्रब्लेम जादों गावनि प्रब्लेमखौ बुंदों आं फोरमायदों जोंनि केसखौ थाबनो फोजोबनानै हो अन्तत जोंफोराबो केस दं अफ्रियाबो केस दं मिथिबाय अनलि अफ्रिनिल' नङा जोंनि केसफ्रा गोबां गिदिर गिदिर गोजा नाथाय बेफोरखौ सोर थिनदोंमोन दैदेनगिरिफ्रानो थिनदोंमोन खामानिखौ मावहोदोंमोन बायदिसिना जोंथ' बेफोरबायदि मालाबा थब्लं बुंजोबनानै होजोबगोनबो बेफोरखौबो मालाबा जोंनि सेंग्राफोरनि खुगानिफ्राय बेफोरबो गजोबगोन आंनि जिउआ ओरैनोबाबो बेकार ओरैबाबो जेबो जाखाला आंबो खस्थ' लागोन बै सुबुंखौबो आं खस्थ' होगोन बेफोरबायदि साननाया फैगोन अब्लाना फेरेंगानाव गोग्लैहैजोबगोन बेफोर दायफ्रा ओंखायनो आं बुंदों फेरेंगामोना दा बिथांमोना EM आव दं EM बिबान लानानै दं आरो प्रमद बर'मोना बिथांमोना BTR खौ सालायगासिनो दङ प्रमद बर' CM नोंथाङा NDFB-नि केसखौ दासो मबाइल फन नाम्बार बेयाव बे फन नाम्बारावहाय हगारनानै हो केस नाम्बार बा बायदिसिनाखौ हरोब्ला मोजां जागोन होननानै थैखांनायनि उनावहाय बुंबा जानाय नङा आरो अखा हाखांना थांखांनायनि उनाव खफ्रि हमबा जानाय नङा प्रमद बर' आं बेखिनि बाथ्राखौ बुंबाय थ' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनबाय जय बर' हारिनि